Thằng nào? Ini. Lut. Lang bay. Ada mas bawah nih. Dia sih. Deh. Su. खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरनाय जाबाय आंनि इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायनाय जाबाय वेलकाम बेक माय आर्के उइकलि इउटुब चेनेल जों दिनै ना सारहैनो नागिरदों दैमायाव नै बेनो दैमाया आं लोगो लानाव दंफैयो बेवहाय मोनगोन ना मोना मिथिया बानानिफ्राय खेबसेबो साराखै मोननो हागोन नाखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ फल' होनानै ला जाहाथे आंनि भिडिअआ नोंथांसिम गिबिसिन सफैयो दा बिदिब्ला दा लोगोफोरखौबो खोन्थियो आङो लोगोफोर दंबावो जों साब्रै साबासो जागोन गासै ना मा होनो दा बिदिब्ला थौ लागाव दा रेडि जाबाय जों बाल्थिं लाबाय सेखा लाबाय बान्दोखौबो एसे थेज्रांबाय बारा थेजोबाखै माने मानसिफोरनो दै नांगौ जायोना माइ गायनायाव ओंखायनो एसेल' थेज्रांबाय जाहाथे ओजोंबो दै मोनहैयो बिदिनो लोगोआ उनाव सासे दंबावो सिगाङाव सानै थांबाय जों गासै साब्रै नाखौ मोनगोन ना मोना नायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब बेल आइकनखौ थुनानै ना मोना नै जाथेगासिनो दं मोनगोन बायदि मोनदां इयाव नायबाय था गाइस ना सारनाया जोंना रानहांबाय नैफोरखै रानलांबाय साब्रैल'ना जोङो ओंखायनो जायगायाबो गोदोर थब रानाखै नैयाव मायबा ना फिसा नुखादो जानांगौ इनि मा नानि फिसा सिनायाखैलै जोंबो इनि दा रानग्रोथोसै नायलांबाय थादो मेंबायबो सारग्राफोराबो गोथौबो ना जायगाया ओंखायनो मा मेंजोब्बाय नामा हा लागाव ओरैनो खुरोलांदोलै बेजों बेफोर होनब्ला नाया नाफ्रा नै ना फिसाफ्रा माबाखौ सोबाय फलनाया मोनाखै दा खर' बामिना गाइस बामिना इयो नै नुदोंना मबाइलाव फिसा नुयो गोदोरसो हमसै दैखौ सारैग्रो किसान थांगाथारलै नै तुमालाय खासेनि मा नोङो सारनानै नुबाय नामा बस मिङा जायो इनिफ्राय याव गारनायखौ मिङा जायो फाग्ला नै हालायो हाला माने नै सिंग्रा ना माखासे दावखौजों सरंगोनिखि दै हमसै आरोखि मा गरम खारदों खारदे ओइ मेंबाय बेनि मासखौ बेथारनि बेखौ दा मा होनो सो बेनि बार लागासिनो माथो इनि ना जोबबाय दे जेबो जागोन फैसा बार बेनिफ्राय ini singrana maka mata ini nah dok laga sini nang kerja singrana kerja oh nanung bang saya bikin apa ini मा बायदि ज्राव खारदों ने
sardu. Oh, mak kesan minggu nama. Deh. Masih nanggu. Ma neng sarnan minggu nama bos. Minga zayo. Ini pak yoga orang nak minga zayo pak lah. Hei. Kalah ya kalah. Sekarang ini sisa nama kesudah ini. Ini kan. Deh, sekarang. Agak nih. Nih deh, sedek ini, engkar bodoh. Engkar. Ini nampur ini. Oke. Sang fajar. Oh, jeng dulu. Pani bagus nama. Nih, pani purna. Gendon ini masih keter. Ini. Sini aman. Ro. Masuk ini. Ini dong. Ini. Om. Rulis hamro. Mau jebur tuh. Deh. Den. Ini masih. Ini. Jangan orang gede ya. Deh. Sermusiau. Kenapa? Silang baca deh. Ini masih bau. Roro. Wow. Garji baka bahayna bara. Belum tangan na ya. Oh. Ada falsu kam nalanale. Sede dengbawo masih. Sari kiji Bon gono. Wow. Big. Deh, sede bara dialog hebat na yo. Deh. Masih bau deh. Bon baik. Deh. Jabai. Seuy ke. Dengbawo. Bon jam nang gede nih. Ada belum na? Sampai masa ini ada bu. Sampai. Ro. Lewat. Bawa bangun lah. Deh. Yono. Ini. Nanti beda. Aram chồng deh, menbaik. Malah sendiri, kan saya soal. Ini pak. Bami. Nih kami. Bami nak. Nextnya cing mana mencia? Jeng ni bami nari naku. Ini. Tengok. Ini mana ini? Deh. Masuk ini. Ini masuk ini. Ro. Iku pon kere. Ini. Geli si mati lah. Ego dari pura betul pun na. Kami ke mana usun cuma ni dogo. Sudah bisa malah lah. Karena beli sarai beli gang kerbau hai. Kami baru.
नुदोंना एसे गोदों नुनायखाय सोंना बिदिनो Lama lo. Guys. This is all about me. Yes, bara cimeli kayak bisa kan? Guys. Bau beli. Ini. Ini kunci mobil lo. Beri nggak bisa lah. Nih guys, nih. Kunci aku nggak sana beri video nafra nih. Nih guys, nih. Yuk, masih. Mana? Kan, kamu mencari kamu. Oh ini. Deh, lama. Apa? Kami. Nanti. Labu. Nih guys, बामिजमगासिनो सासेया पुष्पाया ini थुखोलागासिनो दोङो नायानो गैखाला बहा ओंखारबावनो थुबा मालाय नै इयावसो एसे मोनसाबबायलै नै मानबासिसिगोन इयावसो एसे खम नुदो एसे बुरजायानो नाया दा बिदिब्ला भिडिअखौ ओइ लोगोलानि न'से थांनानै फोजोबहैनोसै राननाय साननाय देखायनोसै गोदानाय सोदानाय ना मा होनो Yes bro बिथांनि चेनेलखौ आरके विकलि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर बुट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय फोसावलाजोबना जिफोर होलाजोबदै गाइस जों दा नाखौ बासिबाय फिसाखौ फिसा एक्सट्रा दोनबाय आरो गोदोरखौ गोदोर एक्सट्रा दोनबाय नै होनोसै गोदाखिजोबनानै आरो अडियेन्सफोरा जों बेफोरखौ गोदालि राननानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम मोजां मोनाखैबा डिसलाइक मारिना हो टेनसन गैया गाइस ना मा होनो दा बिदिब्ला गोदानायखौ नायलांदो दा इखौ सुना लानोसै सुनानै आरामसे सेरदो सुनानै राननोसै सेरदो सुयैनो राननोसै राननानै ओंखामबो उखैबाय गाइस बिराद ओंखाम उखैदो ओंखाम जाहैनोसै जानानै उन्दुना थानोसै दुब्ला मेंबायबो ना दे बिदिब्ला गाइस